खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली जोंनि आसामावना आं BTC निल' बाथ्रा बुङा बे बेलायाव मैदेरजों जिहेतु जोंनि आसामावनो न' सिफाय जानायखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनदों दा ओरै बाक्सायावनो होन सानजाहा तेजपुर काजिरंगा होन जा जेरावखि जायानो हाग्रा ओनसोल बा बेफोरबायदि जायगायाव मैदेरनि खाथि हाग्रा ओनसोल खाथिफ्रावहाय बांसिनानो न' सिफाय जानायखौ जों नुनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला बेफोरो एक्चुअली जों बे मैदेरजों न' गाफाय जानाय माबा मानसि गाफ्ले जानाय मानाय बेफोरो दिनैनि राव नङा आजि गोबां बोसोरनिफ्रायनो बेफोरखौ गुबुन देश बा गुबुन कान्ट्रिफ्रावहाय ओरैबायदि प्रटेक्ट होनानै लाखियोना जों ससियेल मिडिया बा इउट्युबफ्राव नायब्लानो जों बेफोरबायदि प्रटेक्ट होना लाखिनायखौ जों नुनो मोनो नाथाय जोंनि इन्डियाब्लाबो जोंनि स्टेटआव नर्थ इस्टआवहाय ओरैबायदि लेथ्रायैहाय दोनो हाग्रा बिभागाव हाग्रा बिफानावहाय माने ओरैबायदि बावहाय जेसेबां मा प्रटेक्शननि नामावहाय जेसेबां फैयोना बेफोरखौ बै दैदेनगिरिफोरानो एसेब्लाबो माबा खालामो आरोखि ओरै खालामनानै बोखेनानै दोनो जोंनि BTC आवथ' गोबां जादों जानाया बेफोरबायदि जाथाया थ' दिनैहाय काजिरंगाफोर बायदियावबो गोबां जाथाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनो खारन जोंनि स्टेटआव जोंनि BTC आवबो होन स्टेटआव दुरबल माने BTC आवबो उइकखा BTC खौथ' आरो मा बुंबावनाय फारसेनिफ्राय जाख्ल'नाय ना जायाब्लाबो जानाय जादोंब्लाबो जायाखै ना बेफोरबायदि आरोखि बाथ्राफ्रा थ' दिनैहाय बे प्रटेक्शननि नामावहाय गोबां रां अनसुंथाइ आरो मैदेरखौनो होन जिब जुनारखौ प्रटेक्शन खालामनायनि नामावहाय बा मोजां फेन्सिं तार होनाय बा मोजां माबा मोनसे होनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनाखै मोजां जिनिसखौ जुदि होयोब्ला मोजां जुदि प्रटेक्शनखौ जुदि खालामोब्ला मानोथो जोंनि न' बा सोरनिबा हारसाफोरनि न' बे काजिरंगाफ्रावहाय गाथार जानाय बेफोरबायदि गाथार जानाया एसेब्लाबो खम जागौ होननानै आं सानो खारन बेफोरो थाङै थुङैनो बे सरकार जायखि सरकारानो फैया मानो सोरबा BPF-आनो फै सोरबा UPPLआनो फै सोरबा कंग्रेस फै सोरबा BJP फै थ' बै सरकारफोरनियावनो थाजोबहैयो आरोखि बेफोरखौ मोजां जुदि प्रटेक्शन खालामनो होननानै बुङोब्ला मैदेराबो बेफोरबायदि सोरनिबा न'खौ सिफायना होफैनाय नङा आरो बै सुबुङाबो न'खौ गाफाय जानाय नङा होननानै आं सानो खिन्थु प्रटेक्शननि नामावहाय गोबां दाथ' BTC आवहाय माबा सलार फेन्सिं सलारनो माबि बायदि रोखोमनि होदों खिन्थु बहाबा मैदेराथ' बेखौ गाफायनासो थांनो मोनदों नुनायखौ जों नुनो मोनदों आरोखि ओंखायनो होयोब्ला बेफोरबायदिनि सायाव जुदि प्रटेक्शनखौ जुदि होयोब्ला एसे मोजांखौ होयोब्ला मोजां जागौ आरोखि थ' लोगोफोर बाथ्राखौथ' आं बारा गोलाव बुंनो सानाखै बै रायजो राजाफोरनो लाइमुथि ओनसोलावहाय मोनसे न' सिफाय जानाय मैदेरजों न' सिफाय जानाय बा गाफाय जानाय बिनि भिडिअखौसो आं एसे नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों थ' बिदिब्ला जों बिथांमोननि जाखिनि समाज बा रायजोनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसे नायनानै लादेनि ओमफ्रायहाय जोङो बे सप्ता मोनथामनि सिगां बे न'खराव दानि बे बेयाव जानायनि सप्ताथामनि सिगां बेनिफ्राय जोंनि बे बारियावनो गय माबा थालिर जाफैदों अब्ला जोंनि हौवाया बेखौ दावराव खालामनानैहाय बेखौ हुदोंमोन हुनायावनो ओमफ्राय बे जोंनि न' खाथियावनो बे आनैमोना जेने थेने बिनि माबानानै आगान मुखे माबानिफ्राय बासायदों जेन थेन माने थस सेरबाबो होसोयो राव होनोबो हाया ओमफ्राय आनैमोना मिथियामोन थस सेरनानैहाय हाल्ला खालामबाय बेयावनो लगे आनै आमाइखौ होसोलांबाय ओमफ्राय गोरलै फिसामोन सासे दङमोन जेने थेने बिसोर औवा गुदि एरस'नानै जेने थेने जिउ बासायबाय अब्ला बे समावहाय आंनि फिसालायाजों आंनि हौवाया खारबोनायावहाय दाने आंनि फिसालाया आंखौ गाबजिबाय मामा नोङो न' सिंनिफ्राय ओंखारबोदो होनबाय अब्ला बे फिसालानि राव खोनानायजों लोगोसे आंनि फिसालाखौबो होसोबोबाय जेने थेने ओमफ्राय बेखौ होसोनानैहाय जेनेबा बे समावनो आंबो न'निफ्राय जेने थेने ओंखारनानै खारबोनो हादों ओमफ्राय मैदेरा सब बेसे फास 6 माबाल' जागोन एसेबांल' गोजान आरो होमबानो माने फैबानो माने आङो एकदम मोनथारसिगौमोन ओमफ्राय बे जेने थेने होमबा आङो सानफ्रोमबो बिदि खहा माने माइ दै बिदिनो खहा जानाय जाहैबाय खहा जानायाव दा आंनोबोथ' बांद्राय एसे जों गैयिनि फिसा मावदोंमोन आरो एसे जादोंमोन बेखिनिखौबो दिनै एसे गाबोन एसे माबानानै लांबाय थादों बिनि थाखाय बाराबो नाङा आंनो अनोबा खालि सोरखार गोदाननि दानिफ्राय
थिं बा बान मोननैसो हरबानो जायो बाराबो लुगैयाखै आङो मानि थाखाय एकदम बायफ्लेजोबनाय नुबाय न'खौ न'खौथ' बायफ्लेजोबनाय नुदों नुनाया दिन मोनायावबो जों खारना जोबोद आंना आथिङाबो बायनोसैमोन बिमा बुरिखौ बासायनायनि थाखाय उपाय गैया मा खालामनो बायबाबो आङो खारनो हायाबाबो लानाय आथिं बायनायखौबाबो लानानै बिदि माबानायाव मैदेरनिफ्राय बासायदों आरो आं ओंखायनो दा मैदेरालाय मासेल'खामोन मासे गिदिर एकदमबारे बे मासेयानो गिजाबो ओमफ्राय जेला आं लाइट सुगोन लाइट सुबाबो बेखौबो होसोबोयो ओमफ्राय दा कारेन्टखौबो बस'दों ओमफ्राय जोंनि आंनि टिभि गोदान गंसे दंमोन बेखौबो गाख्रबलांदों दिन मोनायाव ओमफ्राय दस्रा दिनावबोथ' बिदिखौ नांजायामोन दा बिनि थाखायनो न' खाङाबो बहुद खहा जाबाय माइरङाबो दंमोन बस्थासे आंना बे बस्थासेखौबो लानानै जाहैजोबदों ओमफ्राय दा जोंहा बिदिनो उपाय गैया आरो माथो खालामनो मैया एसे माइरं लाबोदों जानो होननानै बेखौबो लानानै थांजोबदों लावखानि सारा होनना बुङो आरो बेखौ ओमफ्राय दा बाराखौबो माबा ओमफ्राय फैग्राफ्रामबो मासे फैबाबो जिखुनु खालि गय फांसे बा फांनै बिदि गाफायलांबाय थायो आरो फैग्राफ्रामबो माबानानै बिफा बोरायखौबो बेबो गोलैदोंमोन बेखौबो बोखांनानै लानानै खारदों आरो आङो दा जों दा बेयाव बिमा फिसा साब्रै थायो आरो ओमफ्राय दा जानायाथ' दा आगोलावथ' जानाय नुवाखै जायाखै होनजागोन एखेरायैनो सानथाम दाख्लै मोनायाव दुइथानिफ्राय जादों दुइथानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनिया गासिबो उन्दुवाखिसै खारनानै दुब्लि बारियाव दिनै उन्दुबाय गाबोन मालायनाव हरसे उन्दुहैबाय बिदि उन्दुहैनांदों आरो ओमफ्राय दिनै मोनायावसो फैनानै बियो बिदि खालामलांनानै उदपात खालामफिननायाव ओरैनो नाहरबा खाथियाव हाग्रा नुयो खाथियावथ' हाग्रा दङ ओमफ्राय मा हाग्रा बियो सिखनाजार होनो जाहैबाय आरो बेखौ ओमफ्राय दा बिनिफ्रायनो फैयो जानांगौ बिनिफ्रायनो फैयो जानो हागौ बेखौबो जोंबो मिथिया जोंथ' बिनि हरैजायबो थांखाया थांनाया जोंना बे नुनायखिनियानो ओमफ्राय दा बेखिनिखौनो बुंनानै आं अननानै थिं बान मोननैसोखौ हरोबाबो मोजां आरो सोरखारनाव खावलायनाय जाबाय ओमफ्राय बिनि बारा आं बुंनो गोसो गैला खस्थ' माने नै बे बिथाङा थारमाने सानथामा एखे राहे फैथारबाय मानो मिसा बुंनो ओमफ्राय आंबो गामिनि एसे गाहाय बादि नालाय आं बुंदो आरो होमबा जोङो दिनै आइ आफायानो ज' ओंखारनानै न'खौ बोथ्रोदना होनोसै जों बिदि रायज्लायदों आरो ओमफ्राय उफुद्रुगथार बियो हदाय आरो सरखारा बेखौ मारिबाबो जोंखौ खाना लाङो होमबा बे पइन्टखौ बुजिदो नोंथांमोनहा आं ओंखायनो बुंदों जे जेबो नङा बिसोरखौ जों दिनै बोथ्रोदखागोन बे जायगायाव दोनला बेल' न' बां बायजोबनायखौ नुबाय औ होमबालाय माथो बुंना मालाबाव नोंसोरनि मेगनजों नुखाजोब्बायबा मा खावलायनो सानो सरखारखौ सरखारा अना माबायदि अनजानो लुबैयो सोरनि आखायाव दं होननाया बेनो माबायदि अनजानो लुबैयो सरखारखौ नोंबो हरा बेबो हराबालाय बबे सरखारखौ आं मोजां मोनबावनो होननाया बेनोब्रा होननाया गाज्रि नङा थारमाने ओरैनो होनदों थारमाने आंना रायजोनि मानसिया मोजाङै मोनजाथों बयबो आइ आफाया रायजो राजा नङा नाथाय अनेक खस्थ' होगासिनो दं नै पइन्टसो औ एसे बिना होदो बिसोरनो खस्थ'आ बारा जाबाय हनै बायजोबनाय नुबाय नोंसोरबो आं गामिनि गोदोनि फुराना हिसाबै बुंना होदों एसे बिनानै होदो सरखारनिफ्राय होनदों ना माबा गाज्रि दं नोंसिनि जायगायाव बिदिनो खहा आरो दस्रायाव अबाव खालामबावदों बिदिनो बे न'खरसेयावल' खहा खालामदों नामा ना गुबुनावबो बैयावबो दं खालामदोंमोन आरो खालामनाया बैयावबो बाख्रि बख्रंजोब्बाय सानथाम होमबाबो एफाग्राब बिदि नङा जाहैबाय आरो आंनि न' गुदियावथार बेबो ओरैनो बेसे गोबाव जाफैखो संसार जानानै बेयावहाय जोङो बाव 22-23 बोसोर जाबाय मिसाखौ बुङा आं सलायबोनाय आं माने मिसा बुंनो गाजोलजों थिङा नोजोर होयोबा आरो बेखौ जिथुनाखि थांलाय फैलाय हान्थामेला लामाफोर बियो एकदम बारा थिग नङा मालाय नायस'नाबा रावबो सरखारानो नोंथांमोनहाबो दा लेंहरना एसे फैदों दे जायो बिसोर नायस'नाबा जों बबेनिफ्राय मोनो लामाखौ आरो बे पइन्टआ थांबाय जोंहा बेनो बहर होनानै मा लाब मोनखो दा जोंखौ नायस'नाखिसैबा दे जाबाय दे जोबोद दुखुनांथावना बाथ्रा जाय न'खरा दिनैहाय हरसे मानि हरनि 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै होननानै बाथ्रा बुंनाय ना गथ' गथाय गावनि गथ' गथायखौ लानानै जानो नाङा थ' मा खालामनाय दा जोंनि माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्ला जों सरखारनिजोंनो थांफानानै बुंनो गोनां जागोन
BPF खौबो जों बुंनो गोनां जागोन UPPL खौबो जों बुंनो गोनां जागोन UPPL आथ' पुरा अफ्रिनि सायाव माबा मोनसे बुंबाथाय आरो जाथारखायो आरोखि सिमब्रेलायो थ' जाय हक बुंनांगौखिनिखौ जों सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन थेरा बेखा बुंनानैबो लाब गैया आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों दा नङा होमबा थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामा बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि